बियो आंनि थाखाय खोब माने लाइफनि स्ट्रागल जितु आङो बान्थाखौ मोननानै जितु लाइफनि स्ट्रागला दिनै बेसिम मोनफैबाय आरो माखासे मावनो गोनां खामानि दंबायो बे बान्थायाव आङो बेखौनो जे आसामनि सीएम डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ धन्यबाद होयो आरो बिथांजों लोगोसे जितु आंनि लाइफआव जितु आंनि स्ट्रागल लाइफआव जितु आंखौ हेल्प खालामबोदों केनेडियान एनजिअ नि फार्टाइल ग्राउन्ड बेखौ माने सामलायगिरि मेडाम पेगि कार्सवेल मिस्टार खेलखेली लिजा माइल इउनिभार्सिटी अफ द माउन्टेन दिनै बिथांमोना आंखौ जागायजेननायनिफ्रायनो अर्गेनिक फार्मिं बा जिबारि आबादखौ मावजेननायनिफ्रायनो आंखौ मदद खालामबोदों आरो आं दिनै अदालगुरि डिमाकुसि खासिबारियाव फिसा मोनसे जायगायाव जोनोम मोनखांनायनि उनाव जितु बर'फ्रा एग्रिकालचार बेकग्राउन्डनिफ्रायनो फैनाय बयबो आंबो दिनै अर्गेनिक आबादखौ फिसा क्वान्टिटियाव मावनानै दङब्लाबो बा फिसा क्वान्टिटियाव आङो दिनै उत्पादन खालामबोदों आंनि मोनफ्रोमबो प्रडाक्टखौ आङो ग्रीन टि अर्थडक्स ब्लेक टि आं उत्पादन खालामो बे आंनि साहाखौ आङो बाहेराव USA जार्मानी कानाडा फ्रान्स दिनै बाहेराव दैथायहरबाय थादों स्मल क्वान्टिटियाव बेफोर दैथायहरनायाव आंखौ माखासे केनाडियान एनजिअफोरा मदद खालामबोदों दिनै बेफोर मावनायखौ दिनै बिसोर सापर्ट खालामनायखायनो दिनै आंबो खामानि मावलांबाय थांनो आंबो एनार्जि मोन्दों खाबु मोन्दों दिनै बेखौ सापर्ट खालामनानै जितु आंखौ आसाम गौरब बान्था होदों बेनि थाखाय आङो बयखौबो धन्यबाद होयो अर्गेनिक साहानि माखासे निउट्रिसनेल भेलुखौ मानसिया मिथिया जे सायाव 22 निउट्रिसनेल भेलु दङ 22टा गुन दङ जितु सायाव हाइलि जिंक केलसियाम मैग्नीशियम आयरन पटेशियम दिनै ग्रीन टि बा अर्थडक्स ब्लेक टि अर्गेनिक साहाखौ लोङोब्ला माने देहायाव जितु निउट्रिन्स नांगौ जायो बे निउट्रिन्सखौ साहा कापसेयावनो जोङो 22टा निउट्रिसनेल गुन मोनो साहाखौ जों मालाबाबो सिनि होनानै लोंनाङा साहाखौ मालाबाबो जोङो गाइखेर होना लोंनाङा दिनै जों सिनि होना लोंनाङा साहाखौ जोङो जास्ट आस ए नेचारेल टि फुदुंनानै दै गुदुंफोर बायदिसो लोंनांगौ जे फुङाव सिखारखांनायनि उनाव जों दै गुदुंफोर बायदि कापसे कापनै लोंनो हायो दिनै सानावबो जोङो अफिसफोराव थाङोब्ला खामानि मावोब्ला जों सम सम लोंबाय थानो हायो सायाव कुनु साइड इफेक्ट गैया जुदि सायाव गाइखेर होनानै लोङोब्ला बा सिनि होनानै लोङोब्ला बियो खोब एफेक्ट जायो जुदि बेयाव सायाव माबा मोनसे होनो लुगैयोबा हाइजें होनो हायो गलमरिस होनो हागोन बेयाव हानिबि होनो हायो बेरेमोदैखौ होनानै लोंनो हायो सायाव जोङो गाइखेर बा सिनि संख्रि बेफोरखौ होनाङा बेफोरखौ होना लोङोब्ला जोङो सायाव दिनै माने गाज्रिसो जायो साहाखौ जुदि बेफोरखौ एड खालामनानै लोङोबा माने जोंनि जानाया माने ड्रिंक फर थार्स्टि जों मोजां गोग्गो देहा मोननोबा जों हदाय अर्गेनिक साहाखौ लोंनांगौ आरो अर्गेनिक साहा लोङोब्ला जोङो माखासे देहानि निउट्रिसनेल मिनारेल्स जितु सायाव दङ बेफोरखौ जों मोननो हायो आरो साया दिनै खनसे गायनायनि उनाव दिनै 200 बोसोरसिम सारभाइभ जायो बे साहाखौ दिनै माखासे आबादारिफोरा हाइलि केमिकेल फार्टिलाइजार पेस्टिसाइड होनानै उत्पादन खालामबोबाय थादों दिनै बेफोरखौ जोङो जेमानखिनि हायो मिनिमाइज खालामनानै जोङो मोजां साहा उत्पादन खालामनानै बाहेरनि ग्लबेल मार्केटफोराव एक्सपर्ट खालामनायनि बेबस्था खालामनांगौ आरो जोंनियाव माखासे ट्राइबेलफोरा मोजां खायद दिहुनो ट्राइबेलफोर जेराव थायो बेफोराव मोजां खायद दङ खिन्थु ट्राइबेलनि प्रडाक्टखौ फाननो थाखाय मोजां ट्राइबेल ट्रेड सेन्टार गैया जोंनो अत्यन्त प्रयोजन जे जोंनो ट्रेड सेन्टार नांगौ जे जोंनि बर'फोरनि बा जोंनि हेन्डलुमानो जाथों बेम्बु आर्टिसियान हेन्डलुम एक्सपार्ट फार्मिं एक्सपार्ट जोंनियाव दङ दिनै खिन्थु बिसोरनि फाननो थाखाय मोजां सेन्टार गैया जितु जोंनियाव बर' ट्राइबेल ट्रेड सेन्टारनि खोब इम्पर्टेन्ट जाहाथे जोङो इन्टारनेशनेल मार्केटखौ जोंनि जायगायावनो जाहाथे खालामनो हायो माखासे बाहेरनि बायारफोरखौ जाहाथे जों जायगायावनो डिल खालामनो हायो बेनि कारनाव जाहाथे जोंनि सरकारफोरा इयुनाव जोंनो सबनोसै दरकारियानो जाबाय इक'नमिक सारा बुहुमावनो जितु इक'नमिक वार जों थाखा फैसानि बोलो जानोबा जोङो ट्रेड सेन्टार नांगोन आरो बे अत्यन्त प्रयोजन बेखौ जोंनि आसाम सरकार बा जोंनि BTC सरकारा बेखौ जुदि बर'फोरनि ट्राइबेल ट्रेड सेन्टाराव इम्पर्टेन्ट स' बेखौ गायसननांगौ होननानै आं सानो जोंनियाव बर'फोर जायगाफोरावथ' माखासे इलिगेल माइग्रेशनफोरथ' जाबाय जोंनि जायगायाव फैनानै मावफैदों खिन्थु जोंनि मानसिफ्रा जों मावनो रोङाखै जोंनि मावनो रोङै कारना मा जोंनियाव सोलोंनो थाखाय गियान सोलोंनो थाखाय ट्रेनिं सेन्टार गैया जोंनि गोदो गोदायनि आबौ आबैया हालिसे मोसौ लानानै दब्लायनि फुंनि 4टायाव उथिनानै जे हालेवोमोन बिदिजों गावनि न'खरखौसो फिनो ना गामिखौसो फिनो दिनै माखासे आधुनिक बा मडार्न लाइफआव फार्मिं खालामनायनि माखासे गियानफोरखौ सोलोंनो थाखाय जोंनियाव ट्रेनिं सेन्टार गैया गावखौनो ट्रेन आप खालामनो थाखाय बिनि कारनाव जोंनि खेतियकफोरा बा जोंनि एनसेस्टार फार्मारफोरा
दिनै माखासे साफार जागासिनो दङ बा इयुथफोरा जोंनि आबादारियाव थांनो नागिरला दिनै नांगौबा कल सेन्टाराव खामानि मावगोन हटेलफोराव खामानि मावगोन बाहेरायाव खामानि मावनो थाहैगोन खिन्थु जोंनि बिमा बिफा बा न'खरनि मानसिफोरखौ आबाद मावनायखौ बिसोरखौ चेलेन्जिं लाइफ नुनायखाय बिसोरखौ इक'नमिक चेलेन्जिं पार्ट नुनायखाय बिसोर मालाबाबो सापर्ट खालामनो नागिरा खिन्थु जोङो खेथिनि गियान सोलोंनो थाखाय जोंनियाव ट्रेनिं सेन्टारनि अत्यन्त प्रयोजन जाहाथे जोंनि गेजेराव माखासे गोदोनिफ्रायनो आबाद मावबोनाय गोरोंफोर दङ गामिफोराव मा बोथोराव मा मैगं फोबाला मोजां जागोन फसला मा बिधानखौ गय माने गयनि बिधानखौ बोरै लानांगौ माइनि बिधान जुखामनि बिधान बा जोगोनारनि बिधानफोरखौ बोरै सेलेक्ट खालामनांगौ सीड सेभिंखौ दानि इयुथफोरा रोङा बा दानि मडार्न फार्मारफोरा रोङा बेफोरखौ जोङो जोंनि गोदो गोदायनि खेथियकफोरनिफ्रायनो आबादारिफोरनिफ्रायनो जों सोलोंनांगौ जोंनि आसाम सरकार बा भारत सरकारा थाबैनो जोंनियाव माने सीड सेभिं बैंक सीड बैंक जितु बिधानानो मोजां नङाब्ला जों फसलखौ महानिफ्राय मोजां मोननो जोंनियाव 360थासो भेराइटिसनि माइ दङमोन दिनै चुंचुं खामते राधे बेफोरो दिनै लाखै लाखै बाख' माइरं बेफोरो अनेक धरननि जोसा दोङो माइब्रा दोङो बेफोर माइब्रा माइफ्रा लासै लासैनो गैया जालांबाय थादों दिनै सीड बैंक गैयिनि कारनाव स' जोङो सीड बैंकबो नांगौ जोंनियाव माने मोनफ्रोमबो आबादखौनो माने जोङो जाहाथे मोजाङै खालामनो हायो बा जों लाभवान जानो हायो जों खाथिनि बाजाराव फाननो हानाय गोजाननि बाजाराव फाननो हानाय बेबस्थाफोरखौ जोंनो आसाम सरकार बा भारत सरकारा बा जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ जोंखौ माने फालांगिनि बेबस्थाखौ जोंखौ मोजां खालामना होनांगौ जाहाथे जों इक'नमिकेलि साउन्ड जानो हायो मोनसे गोजोनथाव खौरां थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो गायसननो हारि